गारिया बेल थायदों ओमफ्राय गारिखौ बिसोर उनाव सावबाय ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना ओमफ्राय आंखौ जा बुंदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन जों बुबाय बेयाव थैजोब्बाय आङो ओमफ्राय नाथाय गोसोआव फाखोना लाबोदों ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ सालायग्राखौ जायगायाव माजों बुबाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन ना गैयाना सावथालफोर दं ना एसे बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम बोरलाथिबो लादों बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुग्रोदों गावजानो गिदिंबाय आङो गावजानो गिदिंनानै खारासैबो ओमफ्राय उनाव माबाबाय बाबाखौबो सौबाय नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खन्थाम बेल थायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना